खराब शुरू करते हैं बिना किसी बख्श। वाह क्या सीन है, वाह क्या सीन है। बाजिबाय फुंनि जानायनि थाखाय रेडि खालामनो सम जाबाय। थै दसे उन्दुबावना ना गासिबो हरखौनो नोंनि बिखायाव थाबाय। फुं जाबाय, खामानि मावनो हगारदो ना। हगारदो ना प्लिज निजोम दसे नहीं सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई। दसे उन्दुबावना आंथ' नोंखौ रावनिबो थाखाय लाबोआखै, लाबोदों आंनि थाखायसो। नों आंनि हिनजाव। असंभव, असंभव, बेचोद असंभव। समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो? हगारदो ना। मोनायाव आं नोंनि हिनजाव। दा नङा, हगारदो ना। 6 बाजिबाय, 8 बाजिनि सिगां फुंनि जानाया रेडि जानांगोन, नङाब्ला दा दावराव दावसि जालायगोन। I got broads in Atlanta, just to lean the family, credit cards and the scammers, hitting the licks in the back. मजा आया। खुगासो रायलायलांबाय आंहा। बिफा बोरायखौनो लामा नायै जना जाबाय था नोङो। गजब बेइज्जती है। था नोङो। लेखा फरायावबोथ' नों बानजाला। मेट्रिकआवबोथ' खेबनै मानि होनानै पास खालामनायासै। खालि सक बाजाराव थाङै दखान मोखां जिरायना थानाय। जानखोबा हले थिग दं। रुको जरा, सबर करो। बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ आबै आंथ' ओंखाम जानाय समाव आफाखौ नेया आरो लामाबो नाया। ओंखाम खुरनाय लोगो लोगोनो जायो। आरो आबै ओंखामखौथ' रावबो गसंनानै जाया, बयबो जिरायनानैसो जाखायो। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। मोजां बाथ्रा बुंबा लुन लान होननांगौ हगार नोङो। हालाव थाङा खदालाव थाङा। सेंग्राल दं नो। नोंनि हिनजाव मोननाया। बा मालाय आबैनि थाफ्लियासो गुफुर स्लिम स्लिम थार। थारलै माथो आथिखालनि सिख्लाफोरनि थाफ्लिया खामानि गैयालै, गोसोम सिथ्र सिथ्र गाराय दाखोन गोजा। हाँ भाई, कैसी लगी? आगे स्वाद। आथिखालनि सिख्लाफोरा गोबां सिकेल नालायथ' आबै। ना सोलाफै। म्यूजिक बे फाग्ला बिदिनो जायो। आयौ मासि साखनद्रा फैदोंनो, बेखौ दोनथ'दो। ए खारग्लुंजोब्बाय। झूठ बोल रहा है। नो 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 नो। ओरै फैगासिनो दंनो। आयौ बबाव दोननो जालायलांबाय आङो। बाक्सायाव दोनगोन बावबो फिसाद्रायो, बस्थायाव दोनगोन बावबो हांसुथेनानै थैगोन। झूठ बोलो, बार बार झूठ बोलो। थैगोन नोङो, गिलु बालु जालायलांबाय। बे थालाया लायग्रोनोसै नोङो। बै न'नि थालाया, बै न' सिङाव। हामथारबाय, दिनैसो जासिगोन खामानिया। क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा। नै थालाया नै। थु माब्रा थु। ओइ बे खिरखिखौ फांथ'नो नाङा दे, गरम जायो। समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो? दा हख्रावनो सिरि थाबाय था, मिथिबाय? माबानो नाङा। जेबो जायै बायदि। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। सिरि थाल' नों, मिथिबाय?
एबारावसो पेप पेप अभी ए रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नहीं सुके अच्छा पोप पोप सोरायो सोराया जोंनायाव ख टपा मालूम ना Hey, y'all, come look at this. वाह क्या सीन है वाह क्या सीन है बहुत तेज और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी है I got broads in Atlanta, just to lean the family. Credit cards in the scammers, hitting the licks in the van. टपा मालूम ना हेलौ बेबी मा खालामदों ड्रेस सोलायदों दासो मोनफैदों आं भिडिअ कल खालाम दे नायनो नायनो मा नायनो दे आं नायबाय थाग्राखौ ब्रा समझ रहे हो आप समझ रहे हो थोद माबा दाख्लैसो नायखांबाय माथो दे ना नायनो प्लिज मागोन हले जागोन दे नायखांना भिडिअ दानफिन भिडिअखौ हरग्रोदोल' नोङो दे कला दोन दे Shut the fuck up. Shut the fuck up. खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया